dekoरेसन मोसानायनि असली मबाइल मालिकआबो मोसागोन बिसोरो लोगोरा मोसानायनिया माने जों गामियाव लेडिसफोर मोसाग्रा गैया आरो बेखायनो साधु बाबा रामदेव नमस्कार तो करो थारजेंडा वंडर कार आङो मुसाबा जाया मुसाबा थाबायल' नों थाबायल' सोर मोसागोन नों थाबायबाय था सिगाङाव दाख्लै खाथबनायसो
मोसागोन नोंसोर मोसाबाय थासिगोन बेनोब्रा नोङो ओरैबारि बेरेखारा माखासे हिनजाव दं नालाय बिसोर थाबायसिनग्रा नोङो मोसागोन जुगुरिया माखासे सिख्ला गैया दालाय फाग्ला बे जिलिलिया थाबाय थाल' बेखौ बुलायना जाबाय बिसिनि थांनानै खुबानो नागिरदों नङा जाजोबाखैबा लोगो जागोन दा जाखांनानै लोगो जाबायबो बेखौ आंसो गाननो मोनांगौ नांगौ राजा जागौमोन एसे जंगल लाबनि राजा हुहानो हुरिया नालाय हुहाया दुरुं जाबा दुरुं बाय गय दुरुं लाय बरिया शट ओ दे दुरुं सुसारलाय नै बे बायजों दानि नै बेना बै माबा दंना बे सिख्ला जासिगोन मारो जिलेबि जासिगोन नालाय बेखौ गोनां जाबाय ओमफ्राय फालाव थास नुयो गजान जायाबा माबाद्राय थांला जिगोनसो बे जि आं बोखोनायखायसो हाबदों बेयो आं बोखोनायखायसो हाबदों ओमफ्राय माबाफोर हाबानो माबाफोर खालामदों नालाय बेलाय बे असाइस नुयोना असाइस नुयो फाग्ला नोंलाय नङा नोङो बेयाव लांदाबासो साइस नुयो नुलाखैसो बिदिखायसो असाइस नुयो नालाय नोंलाय बे थानामोन लांदां जानांगौ फुदोलै गस्लाखौ फाग्ला नुयो बेरगालाखिनाय गोजान नोङो बारायगोन ना जामारनाय